फागुननि जावलिया बार फागुननि बाराव थुनलाइ आड्डा फागुननि बाराव रमान्टिक खन्थाइ चिरां जिल्लानि थुनलाइगिरिफोरा आवरायदों रमान्टिक खन्थाइ सेंग्रा जालिया मानोबा उसाव बादाव जादों लाइमोन सिख्लाफ्रा हाबिलाजों गोसो बुरखायनो हाया हाया जादों गोरबोनि साननायखौ फोरमायनो हांखुर जादों फागुना बमब्रायदों लाइमोनफोरा उरां फारां जादों चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि फागुननि बाराव 60सेथि थुनलाइ आड्डा चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा गरुबासा गुदि बर' थुनलाइ आफादनि सामथाइबारि साल दंफांबारियाव थुनलाइगिरिफोरा आवरायदों रमान्टिक खन्थाइ उन्दुब्लाबो उन्दुलांनो हाया जाब्लाबो जानो खहाबथारा बेरायनो सानब्लाबो आथिङा थाङा आला खाला गोसो मोदोमा जायो सना नोंनि थाखायनो फागुन दानाव आंलाय मिथिस'आ फागुननि बाराव दोंसे मोजां मोनलायनाय खन्थाइ आवरायबाय फेस्ला फावखुंगुर थाम्फै दांग्रा बसुमतारिया खन्थाइनि मुं फागुना जावलिया खालायो खन्थाइनि मुङा जाहैबाय फागुना जावलिया खालामो आंखौल' नङा दे फागुननि खोलो खोलो बारनाय जावलिया बारा बोदोजों सम सम सिमब्रिखाङो फागुननि खोलो खोलो बारनाय जावलिया बारा बोदोजों सम सम सिमब्रिखाङो गोग्लैसोना थानाय हाद्रि आरि बिलाइ गोरानखौ बोगथिङो सुबुंथिनाव स्रोद मिदिस्लाबै बिलिरलाङो जानो हागौ बियो फागुननि हायना सारफावनायसो सेंग्रा जालिया मानोबा उसाव बादाव जादों लाइमोन सिख्लाफ्रा हाबिलाजों गोसो बुरखायनो हाया हाया जादों गोरबोनि साननायखौ फोरमायनो हांखुर जादों फागुना बमब्रायदों लाइमोनफोरा उरां फारां जादों फागुना बमब्रायदों लाइमोनफोरा उरां फारां जादों फागुन दानाव गोसो बोदोर जायो बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो देग्लायबो फागुन दाननि खन्थाइ आड्डा जर'खा बुब्लिनि रमान्टिक खन्थाइ चिरां जिल्लानि गासै खन्थाइगिरि लिरगिरि बिथांमोनखौ हांख्रायनाय जायो फागुन बोथोरा रानस्राव जायो जेराव सुबुं माहारिनि गोसोआ बोदोर जायो गोसोआ बोदोर जानायखौनो लानानै थुनलाइगिरिफोरा सोरजियो रमान्टिक खन्थाइ फागुननि बार थुनलाइ आड्डानि बागै बेबादि फोरमायबाय चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नगेन्द्र नार्जारि बिथाङा गाहाय आयदायाथ' बेनो बांसिनानो मोजां मोनलायनाय रमान्टिकआनो बहाय गुबुन माबाखौ जेनेबा खन्थाइखौ आवरायनाय जायाखै फ्रायानो मोजां मोननायनि जिहेथु जोङो माबाखौनो हरखादोंमोन टिमखौनो जे मोजां मोननायनि खन्थाइ जानांगौ होननानै ओंखायनो मोजां मोननाय खन्थाइखौनो साफ्रोमबो खन्थाइगिरिफ्रा लानानै फैजोबदों नोंथाङा माखौ अरायदों आंबो दहाय एसे खोन्थाबायना जे मोजां मोननायनि खन्थाइयानो बे फागुननि साल जग्रब बहायनो आंनि मोजां मोननायनि बाथ्राखौ आं गासैबो फोरमायजोबनाय जादों आरो 60सेथि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि खन्थाइ आड्डा फागुन बोथोरखौ लानानै फागुनाव मानसिनि जि लाइफ सोरनियाबा सोलायो आरो सोरबा बहायनो माबा मोनसे जानाङिया जायो बेफोरबादिखौ लानानैनो खन्थाइ सुजुनाया दिनै सोलिगासिनोबो दं आरो खन्थाइगिरिफ्राबो बेबादिनो गासिबो लाबोजोबदों जोबोद मोजां खहाब गोनां जादों चिरांनिफ्राय निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड' लाइभ 24